खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 31 जानुवारि 2022 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। मोजां आरो गाज्रिखौ सायख'नो गोब्राब जागोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ आरो गोबां खस्थ' मोननांनोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनायाव मोगा मोगि जानांनो हागौ। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। सोरबाया लाजि फोनांनो नाजागोन। बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। हरखाबै गुबुननि थाखाय माबा मोनसे जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। न'खराव दिनै अननानै फैगोन। समाजावबो गोबां मान मोनगोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। बहाबा थांनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो देरहासार जानो हागोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोबां मोजां खाबुबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। समाजावबो गोबां मान मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर सांग्रां मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन।
रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन आयाबो बांगोन नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो गोबां मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ फरायसाफ्रा दिनै गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोग्गो आरो गोथों साननो रोंगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोबां मोजां खाबुबो फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आया बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा गोदान सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन समाजाव गोबां मान मोननो हागोन देहायाबो मोजाङैनो थागोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर सांग्रां जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा सोरबा आलासि फैनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो सालायलांनो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन आरो बयजोंबो गोरोबनो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन जेरावबो गोजोनै थानो हागोन लोगोफोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन पजिटिभ साननो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ नखराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहायाबो मोजाङैनो थागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गुबुननि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नखराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन सोरनिबा गाज्रि नोजोर गोग्लैनोबो हागौ सांग्रां जानायनि गोनांथि दङ लाइमोनफोरा दिनै जोबोर आला खाला जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ गोसोखौ जोबोर सांग्रां जागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन नाथाय अब्लाबो खहा खालामनो हानाय नङा
सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननो हागौ समाजाव गोबां मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु फैनो हागौ माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोदान साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननोबो रोंगोन गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव दिनै अननानै फैगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननाय आरो लुबैनाया मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।